हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आरोना। गोबावसैमोन ब्लग लाबोयैया, दिनै लाबोबाय। गगा मोननानै दं लोगोफोर, भइसआ एसे चेन्ज जादोंना। जोङो बेरायनो थांनो नागिरदों आरोना दायो मोनसे जायगायावहाय। जोङो लोगोफोर साब्रै, सिगाङाव दं सानैया, थांग्रोबाय बिसोर। सालबारिजोब आरोना, बागानजोब ओरैबो ओरैबो। थ' लोगोफोर होनबा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौहाय। माबायदि मोनदों नायनानै कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। होमबा दायो जोङो थांबाय थासै आरोना लोगोफोर, सहैबा लोगो मोनसिगोन। लोगोफोर जोंना ड्राइभारना खर'आनो गरम जाजोब्बाय आरोना, हेलमेट गाननानै हेलमेटखौ खुनांबाय आरो गानफिनलायबाय दसे बार जानानै। जुंखाम बागानजों आरोना लोगोफोर, लेफ्ट साइडजोंबो राइट साइडजोंबो खालि जुंखामल'नो, बेसेबा गुवार गुवार गायनाय दं आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जोङो दायो हाबजेनबाय आरोना जों फैनाय जायगायावहाय। खैरो बागान होनो आरोना लोगोफोर बेखौनो। आं फार्स्ट टाइम, लोगोफ्रा खोनथामसो जाबायगोन बिसोरो, एबार आंखौ लिंबोदों आरो बिसोरो। गारि खारबाथाय जा हाद्रि जाखायोलै, लामाया रानस्रावजोबनाय ना, अखा हायाखै। नैबाव दसे जिरायसै आरोना जों लोगोफोर। मेल्ला मानसि पिकनिक जाफैयो, फुरा गुवारथार आरोना जायगाया, गोगोम गुवार। दायो लोगोफोर जों खैरो बागाननिफ्राय ओंखारबोबाय आरोना, न'फारसे थांसै। खाजा लाबोफादोंमोन, बेखौनो जानानै फैबाय, फटक लाबाय, फैबाय आरोना लोगोफोर। स्टेडियाम बानायनो नागिरदों ना मादों जाखो बाहायलाय।